रायजो राजा नोंथांमोन बयखौबो गोबारै खनसे आखाइ खबनो खावलायहरबाय। आंखौ बयबो बुङो नों कालचाराव थाबाय थायोबा रसा नांसिगोन होनो। आं दुखु मोनो आरोखि सम सम जेरावबो थानांगौ मानसिफ्रा माने आङो कालचाराव थानायनि खारनानो जाहैबाय आंबो आजिखालिथ' बयनावबो दुखु थायो, टेनसन थाङो, दाङाबाजि जायो। सोरबा सासेखौ मिनिस्लुनानै रंजाहोनो हायो खोमा होननानैसो दङ, नङाब्ला आंबो गुबुन मावनानै मालांखौनो जानो हाखांसिगौ। दा आङो मेथाइखौ रोजाबनोसै, अननानै खोनासंदो। आंनि कालचाराव थानायनि खोथाया बेनो, जोंनियाव मिनिस्लुनाय रंजानाय बे जिनिसा गोमालांनो हमबाय। बयनिबो मोखाङाव मोखां सोम सोम सोमल' नुगोन नोङो जेरावखि थाङा मानो। दा जोंथ' बिदि खालामनो